हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड'ब्ल इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनो हागोन जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो माने नटिफिकेसन मोनहैयो आरो दायो आङो बङाइगावआव दंफैयो आरोना क्रिसमासनि बेबायदिनो लंपेन्ट जुथा बायदिसिना हेनटेन लांफैदों आरोना शपिं खालामफैदों दायो आङो शपिं खालामफैनायजों लोगोसे बेबायदिनो आइ लाभ बङाइगावआव बेरायफैदों आरोना जायगाफ्रा जोबोद मोजां आरोना नोंथांमोनाबो निस्सय मालाबाफोर बङाइगावआव फैयोब्ला बेयाव बेरायनानै थांनो हागोन आरो ओरैबायदि गोबांथार मानसिफोरा फैनानै बेबायदिनो सेलफि लाफैयो जायगाफ्रा बिराद मोजां आरोना दिन्थिनो थांगासिनो आङो ओरैबायदि मोजां जायगाफोरा नोंथांमोनाबो मालाबाफोर फैनानै बेरायफैनो जायगाया बैनो हनै आइ लाभ बङाइगाव लिरदों आरोना जोबोद मोजां गोबांथार मानसिफोरा फैनानै बेबायदिनो सेलफि लाफैयो आरोना बेयावहाय दा बेलासि सान हाबसेयाव जोबोद मोजां जागोन आरोना लकेशना नायनानै लादो नै बहुद दा बेलासियावथ' अयथासार भिर जागोन आरोना मानसिया नायनानै लादो नै आइ लाभ बङाइगाव आरोना ओरैबायदि मोजां क्रिसमासनि शपिं खालामनो फैनायजों लोगोसे जोङो बेयावहाय माने बेरायलांनोसै होननानै फैदों आरोना लोगोफोर मोजांथार जायगाया बेरायनो लोगोफोर आङो बे वालखौ बारनानै थांगौमोन नाथायब्ला बे वालखौ बारनो होथ'वाखै आरोना लोगोफोर माने साबि होनानै दोनदों वालखौ बारनो मोना आरोना नै बेयावहाय मोनसे दै दङ आरोना ओरैबायदि मोजां नै दैया नायनानै लादो दा सान हाबसे बेयाव जोबोद मोजां नुगोन आरोना लकेशनफोरखौहाय दा नायनानै लादो लोगोफोर नै ओरैबायदि मोजां आरोना जायगाफोरा दा बे साना हाबहांहां जायोबा ओरैबायदि मोजां नुगोन आरोना बेयावहाय नोंथांमोनाबो मालाबाफोर फैयोब्ला निस्सय फैनानै बेरायफैनो हागोन आरोना बेयावहाय नै आइ लाभ बङाइगाव ओरैबायदि मोजां आरो बेरायनो जायगाफोरा क्लिनल' आरोना जायगाफ्रा साहाथिंजाय बेबायदिनो प्लेग्राउन्ड दङ आरोना फुटबल गेलेग्रा फिल्ड दङ आरो बिनि साहा जाना लानोसै आरोना लोगोफोर हिमालया हटेलाव ना दाउ बेदरजों नै ओंखाम उखैनो हाखालामोन अब्ला दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोसै लोगोफोर ट्रा बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन